13 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'फोरनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोलुर बादायलायनाय जे जागायदों बियो जोबोद मोजां मोनसे हाबाफारि मानो होनबा उन्दै समावनो जुदि जोङो जोंनि बे जोलुर बादायलायनायाव जायहा गोसो गुदुं जे मोजां टेलेन्टफोर दं उन्दै समावनो जुदि बिथांमोनखौ जोङो सायख'नो हायोब्ला बासिनानै दिहुननो हायोब्ला होमबा गोबां नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय मोनसे बैसो थायो बिथांमोनखौ माने कचिं होनानै ट्रेनिं होनानै मोजां सासे गेलेगिरि बानायनो बा बिथांमोननो मोनसे सुजुग सुबिदा होनानै बेबायदि गेलेनायनि स्पेस होनानै एक्सप'जार होनानै बिथांमोनखौहाय साबसिननिफ्राय हामसिन माने जोलुर गेलेगिरि जों बानायनो थाखाय जोंनि समाजनिफ्राय बर' समाजनिफ्राय दिहुननायाव बियो जोबोद मोनसे हेफाजाब जागोन बेनि थाखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय बावदों दिनैहाय बे गाम्बारिबिल गामियाव जोंनि गसाइगाव साब डिभिजननि गाम्बारिबिल गामियावहाय जे क'क्राझार जिल्लानि जेसेबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा आफादफोर दं बे आफादफोरनि जे जोलुर बादायलायनाय 13 बोसोरनि उन्दैसिन गथ'फोरनि बियो दिनैहाय जोबथा बादायलायनायाव दिनै बाहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आं सानो जोंनि समाजा जोंनि सरकार बा बयबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ हेफाजाब होयोब्ला गेलेनायनि फोथारावल' नङा मोनफ्रोमबो फोथारावनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ गोख्रों आरो गेरेमसा बानायनायावहाय बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन हाबा मावनो हागोन।